rain. See, my papa is on my back, and her milk also, and her chickens, and I have some balls. I have some poo-poos. No, my mom gives me. Next time I'm going to school. Bye bye. Bye. Jangan malah bincang gila beda ika unu. Damani cases berapa ada kasih na Bangalore virat ne. Unu gila kasih na damani. Hello everyone, welcome back to channel Asakalamata. Yani ni airport. Huh? Napki auntie. क्या है? Nani is the cameraman. Okay, bye bye. It helps you to build self-confidence. Can you read what mom is saying? Otherwise, I'm not playing with you anymore. I'll not. Okay, Samre, bye bye. Motivates you. Baby shark, baby shark, baby shark, grandma shark, grandma shark, sister shark, sister shark. Clap, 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 clap. Thank you, sir. Time aja boy 11:10 10 से नंबर से हम आप बनेगा क्या बना रही है रे? इडली बैटर रात के 11 बजे भी काम कर रहे हैं हम देख। तो 4 घंटा 5 घंटा भिगाना आता है ना, तो भिगोया फिर अभी नहीं पीसूंगी, सुबह तक बहुत ज़्यादा लेट हो जाएगा। That's why। और अभी भिगोएंगे तो ये सुबह तक फर्मेंट होगा ना, ऐसे नहीं कि तुरंत हो जाता है। यू कीप इट, इट हैज़ टू फर्मेंट। okay. Fermentation is All the best. Finally, जब पहले मीटिंग आ उनको नेक्स्ट दिन लेट जाता है टाइम आप सुन जाके नहीं लेट रहा 37 जावे 37 कामल लगा मुझे फिर चिकन ले दे good night everyone take care नोंनि बेस्ट टीचारानो जाहैबाय नोंथांनि लास्ट मिस्टेक विथ दैट सेड गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ ओमफ्राय मैया मोनानि मीटिं जानानै एसे लेट सिखारबाय दिनै ओमफ्राय नै नोम्बाजिया मालाय अलरेडी संनाय स्टार्ट खालामबाय क्या बन रहा है रे दाल चावल है फिलहाल तो, और तुलसी कीरा बन रहा है, और पता नहीं क्या तुलसी कीरे माने मैथा क्या है मोइठा मैथा मोनजासिगोन दिनै मैथाखौथ' नोम्बाजिबो जायो नालाय बाथोनसो जागोन दा ओमफ्राय नानिया मालाय बिजि सिमाइजों रायलायनाय नैबा नै आयो आयो क्या कर रही है तू? देले एसे खामानि मावबाय दिनै लेटबो सिखारबाय खामानिया बिराद जानानै दं एटलिस्ट इमेल्सफोरबो रेसपन्ड खालामगोन दिनै Say good morning everyone. Good morning, everyone. Nania. आंनि सिगां सिखारदों दिनै मैंने डस्टबिन में लॉलीपॉप फेंक दिया। क्यों? मेरे को नहीं खाना था इसलिए मम्मी ने बोला डस्टबिन में फेंक दो। Oh यार, असला गार्डन से दिन। वो मैंने फेंक दिया फिर। क्या किया इन्होंने आज? आज इन्होंने गोला किया। क्या है ये? What is this? उपमा। हैं? उपमा। You're making उपमा? उपमा बानायदोंनो। नैलै जोंना संनाय हाबाफारिया स्टार्ट जाबाय। छाछ ओमफ्राय नै सामब्राम पियाज दालि जाबाय मैथाया नै ओमफ्राय मैया टाउन हलाव मा जादों खोन्थानि आं नोंथांमोनानो र' दसे मैथा बाथोन ओरैनोथ' मैथाया अमाजों साबसिन जायो ओमफ्राय ना फिसा मोनोबा फिथिख्रि ओमफ्राय
नाथुर गोरलैफोर मोनोबा बा गोथाव जाथारो ओमफ्राय मैया टाउन हलाव मा जादों मिथिबाय सासे एमप्लयिया ओरैबायदि रागा जोंनानै फैदोंना बे टाउन हलाव फुरा लास्टाव होख्लायखादों मानसिया रागा जोंनानै आं खोन्थानि टाउन हलनि फर्मेटआ माबायदि जायो जोंनि टाउन हलनि फर्मेटआ लिडार्सफ्रा गावबागाव रिजननि आपडेट्स होयो बिनि उनाव लास्टाव जोङो एमप्लयिसफोरनो Q&A सेसननि थाखाय ओपन खालामनानै होयो आरोखि बे Q&A सेसनाव बे एमप्लयिया फार्स्ट फैनानै होख्लायबाय बे आं 24 घन्टायाव 2 घन्टाल' उन्दुनो मोनदों ओमफ्राय आं इनभाइटखौ मोनाखै आंनि टीम मेम्बारफ्राबो मोनाखै रागा जोंनानै बे कुवेश्चनखौ होबाय ओमफ्राय बिनि उपरावबो बुंबाय प्लास मोनसे कुवेश्चन दंमोन बेना मेनेजमेन्टनाव जेनि थाखाय बियो रेसपन्ड मोनाखै ओमफ्राय बेबायदि टाउन हलाव सोर थायो भाइस प्रेसिडेन्ट सिनियर भाइस प्रेसिडेन्ट बेफोरबायदि मानसिफोर थायो बिसोरनि सिगाङाव होख्लायबाय एखनबा बिदिनो जायो टाउन हलफ्राव सोरबा एमप्लयिसफोर थायो बाट फरामखौ बुजिनानै लानांगौ जोङो माबायदि फरामाव जों माबायदि रायज्लायनांगौ मफाय मा रायज्लायबा मोजां जागोन मफाय रायज्लायोबा गाज्रि जागोन बे मोनसे प्लेटफर्म नङा बिदि रायज्लायनो थाखाय नोंनि रागा जोंनायखौ बायहेरायाव दिहुननो थाखाय अफकोर्स we understand there are certain things which doesn't happen as you think नों साननाय मतन जाया एखनबा दा बेफोरबायदिनि थाखाय डिपार्टमेन्ट्स दं फरम्सफोर दङ नोंथाङा बेफोर डिपार्टमेन्ट्सजों कन्टेक्ट खालामनानै बेफोरखौ सल्भ खालामनो नाजानांगौ दा बे खोथाखौ नोंथांमोनानो खोन्थानाया आं गाजा खालामनो खोन्थायाखै आं जक खालामनो खोन्थायाखै खालि नोंथांमोनाखौ बुजिजानोल' लुगैयो कि राइट फरामाव थांनानै राइट खामानिफोर मावनांगौ जोङो नै गासिबो जाजोब्बाय जोंना नायनोसै माला मोनजायो नोमबाजैयाथ' मालाय मिथिङावनो दंबावो दाबो Hey Meher, open the door. And Pradeep is from which team? Meeting. Ajo. Nani naigin mabadi gauni class ni video nainani oंखाम जागासिनो देले रायजोफोरनो खुनुरुखुम मोनजालायबाय जेबो गैथारा मैथा बाथोनसो दिनै बाजियाबो होख्लायबाय नै मैथा How is मैथा Good. बाजिया मैथा बाथोन होख्लायथारो गोथाव मोनथारोनो मालाय ओंखायनो मैथा लाबोबाय थायो जोङो देले होमबालाय रायजोफोर जागोन दिनै गाज्रि दा मोनसै ओंखाम उखैथारबाय दिनैबो हाब गोबाव जाथारबाय थिनथासो जाबाय दां आलासिफ्रा गैथ'वा दहायनिफ्रायनो फैगासिनोमोन खिन्थु बिसोरनोबो जाहोनांगोन दे जागोन दिनै गासिनो जाग्रोथोंसै दे उखैबाय नोंदां आसोलफ्रा बेसोरबो खिन्थु ओरैनो ओंखाम गोजा होयोबाथाय थैनोबो जाया एसेल' जानानै थाङो ओंख्रि लागायथारनांगौ कितने कबूतर है 3 साइज 3 कबूतर कम कर दिया कैसे दिनै नोंथांमोना खोन्थानि जोंनि मैरिज एनिभार्सारि नोमबाजैयाबो मिथिया कि मा खालामनो होननानै बाथो होननानै 9 इयार्स जाबाय मा सेलेब्रेट खालामबावनो ओंखायनो बाथो होननानै जेबो खालामा होननानै दंगासिनो आसोला दा आंसो मोनसे केक अर्डार खालामसै ना एटलिस्ट माबाथ' सेलेब्रेसन जायो बन्द'बालाय माथो जाखो केक अर्डार खालामदिनि दे अर्डार खालामखांबाय नोंसो फैना फैया पाइनएपल केक अर्डार खालामदों केकआ सफैबाय नै जेराव थांनाङासै आरामैनो फैबाय नै नोमबाजैयाथ' केकखौ मिथिया ओंखायनो फ्रिज सिङाव दोनगोन दिनै आं बेखौ फ्रिज सिङाव दोनसै थाथ'थोंसै नुनाय नङा बे लेमन टि अलवेज एज इउजुअल ओमफ्राय नोंथांमोनानो केक आरिखौ गाबोन देखायनोसै आं दिनै भिडिअ देखायला दे होमबालाय गाबोन नायबानो जाबाय दिनै भिडिअखौ
बावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो until the next one take care bye bye